हेलौ लोगोफोर नोंथांमोना नैबे एमएफ बर' इउट्युब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय। नै खावब्ला जोंहानि आइ आफाया देग्लाय मागोआवनो सेंग्रा मोजां मोनोब्ला आंखौ बिलाइगोन होननानै बुंदों। नोंहाथ' आंखौ मोजां मोननोल' रोंगौ, न'खरनि बिमा बिफा लानानै एसेबो रायज्लायफैनो रोङा। आं दा मा खालामबावनांगौ दे बुंलाय? नै बिबारि, आंलाय नोंखौ आगोलनिफ्रायनो बुंखाबाय थादों माथो, मोजां मोनलायनायाथ' एसेबां गोरलै नङाना। हाबा जानो सानब्लानो हाबा जानो हायाना, उन सिगां सानाब्लालाय बोरै जानांगौ दे। होनब्लाबोथ' आंखौ आसाम गंसे सोनानै दोनफैनो हागौमोन ना। एसेबां गोबाव जाबाय, 3-4 बोसोरानो जालायलांबाय जों सानैनि मोजां मोनलायनाया। थेवबो न'खरनि बिमा बिफा रावबो मिथिया आरो नोंबो रावनोबो खोन्थानाबो लाया। देग्लायनि मागोआवनो माबा मोनसे खालामथारदो। आं आइ आफाजों एसेबां रायजाबाय थाबावनो हाला नङाना। नोंथ' आइ आफानि सिगाङाव बुंनानै लानो हायोना आंहा गोसो थोनाय दंखायो होननानै, मानोथो सिरि थानांगौ जाखो दे बुं। आं बोरै खोन्थानानै लानांगौ जाखो दे आइ आफानि सिगाङाव? देग्लायनि मागोआवनो माबा मोनसे खालामथारदो, नङाब्ला गुबुनजों थांगारनोसैबो आं। बा बिबारि, आं नोंनि खुगानिफ्राय दोननैसो खोनाबाय नोंदि आंखौ जोबोद नायनो बायो आरो नों आंखौ गारनायबा जाबाय थादों आरोना नोङो। आं नोंखौ गारनायनि खोथा बुंबाय नामा? आंथ' नोंखौ रायथि फैनोसो थिनदोंना, आरो नोंनि आइ आफाखौ लानानै जोंहानाव फैनानै आस्थाम गंसे सोना दोनफैब्लालाय माथो जायोनो? मानोथो बेफोरबायदि थाबाय थानांगौ जाखो?